खुलुमबाय गिबियावनो आङो मिडियानि गासैबो बिथांमोननिसिम जोंनि बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि जोंनि प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोङो टेट क्वालिफाइड केन्डिडेट हिसाबै जोंनि बिटिआर सरकारनिसिम गुबै खावलायनाया बेनो जे स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो 2019 आरो 2021 मायथाइयाव बिटिआर ओनसोलनिफ्राय जिखिनि टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङमोन बिथांमोनखौ थिसनथाइ होग्रोनांगौ आरो बेनि थाखायनो थिसनथाइ होग्रोनांगौ होननानै आङो गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायनो लुबैदों जे दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेराव नुबोबाय थादों जे जोंहा बिटिआर ओनसोलाव पस्ट खम दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंबोबाय थादों। दिनै जुदि थारैनो पस्टआ खम दंमारोब्ला 2019 आरो 2021 मायथाइयाव टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेटफोरानो बर' मिडियाम हिसाबै जोङो 2000 जन दङ आरो एसामिस मिडियामजों लाफानानै जोङो 6000 नि खाथि खाला। अब्ला दिनै जुदि पस्टआ थारैनो एसेबांल' खम दंमारोब्ला 1200-1500 जुदि पस्ट दंमारोब्ला दिनै स्पेसियेल टेटखौ मानो खुंनो नागिरदों जोंहा बेनि सायाव जोंहा सोंलु आरो दिनै जोङो बेखौनो सानदों जे स्पेसियेल टेट खुंनायनि उनावबो जोंहा जुदि पस्टआ जुदि बेखिनियानोल' दंमारोब्ला उनाव स्पेसियेल टेटआव क्वालिफाइड जानाय केन्डिडेटफोराबो उननि समफोराव बेबायदिनो माने सरकारनि खाथियाव माने पस्टनि थाखाय माने ससियेल मिडियानि मोखाङाव ओंखारबोनो गोनां जागोन आरो दा बेखायनो जिहेथु जोंनि बिटिआर सरकारा मोनसे समाव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि जे बाथ्राखौ बुंबोबाय थादोंमोन दा बे लेखायैनो जेब्ला जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर बिथां प्रमद बर' सारा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन बिथाङा इडुकेसननि सायावनो माखासे खामानिफोरखौ बांसिन मावदोंमोन। दा बे समाव बिथाङा एक्टिभलि जाय समाव माने फोरोंगिरि सर्टेज जादोंमोन फरायसालियाव लेखा बायदिसिनाफोरनि सर्टेज जेब्ला फरायसालियाव नुजादोंमोन अब्ला बिथाङा गावनि आफादनि मानसिफोरखौ लानानै लोगो लोगोनो बेनि सायाव बिथाङा धरना लाबोदोंमोन। फोरोंगिरि गैयै जायगायाव फोरोंगिरि थिसननायनि बिथाङा माखासे डिमान्ड खालामदोंमोन। दा बेबायदि बुब्लियाव जोङो सानबोदोंमोन मा जाय समाव बिथाङा बिटिआरनिनो चिफ जाबाय जोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरिफोर मोनसिगोन नांगौ समाव लेखा बायदिसिनाखौ मोनसिगोन जों बेखौ साननाय जादोंमोन। नाथाय दिनै जोङो नुबाय जे बे बेलायाव एसे लेहेम जादों नामा बे खोथाखौ जोङो एसे माने रियेलाइज खालामनाय जादों। दा बेखायनो बिथांनिसिम जोंनि टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय गुरै खावलायनाया बेनो जे थारैनो जुदि पस्टआ खम दंमारोब्ला टेट स्पेसियेल टेटखौ खुंनायनि आगोलावनो जिखिनि माने टेट क्वालिफाइड केन्डिडेट बिटिआर ओनसोलाव दंग्रोयो बिथांमोननि थाखाय माने एडभार्टाइजखौ खेबसे दिहुनग्रोनानै होयोबा मोजां जागोन नामा बे खोथाखौ जोंनि एस'सिएशननिफ्राय माने नोजोर खालामहरनाय जादों आरो बेनि थाखायनो नैबे मिडियानि गेजेरजों बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो गुरै खावलायहरबाय जाहाथे स्पेसियेल टेट कन्डाक्ट खालामनायनि आगोलावनो सुबिदा होयो। मानोना दिनैनि जिखिनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ सोरनिबा बैसोआ 3 बोसोर सोरनिबा बैसोआ 2 बोसोर सोरनिबा बैसोआ माने 4 बोसोरल'सै। दा बेखौ नोजोर बोनानै जिखिनि माने टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेट बिथांमोननि लुबैनाया बेनो जे स्पेसियेल टेट खुंनायनि आगोलावनो माने रिक्रुइटमेन्ट होनांगौ। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौबो आङो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम आङो खावलायनो लुबैनाया बेनो जे आथिखालनि जिखिनि मार्किं सिस्टेम बा एकाडेमिक लाइनाव जिखिनि माने मार्क होयो बे मार्क होनाय सिस्टेमा गोदोनि मार्क होनायनिख्रुइ दिनैनि मार्किं सिस्टेमा बेलेग। दा बे बेलायाव जिखिनि माने गोजाम माने जायफोर फोरोंगिरिफोरा प्राइभेट स्कुलफोराव दिनैयो बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोर गाहाम मावनानै एक्सपिरियेन्स लानानै दिनैयो माने टेट क्वालिफाइड जादों बिथांमोना हयथ'
जानो हागौ बिथांमोना दिनै गुन गोनां सोलोंथाइ होनायाव एसेबाबो माने खामानियाव फैगोन नाथाय बेखिनिखौ नुहुरसेयावबो दिनै बिथांमोनखौ माने बैसो थांसेयावबो बिथांमोनखौ माने सुजुग होनायखौ जोङो नुनो मोनाखै बेखायनो दा अननानै माने मानगोनां बिथां प्रमद बर' बिथांनिसिम जोंनिफ्राय गुरै खावलायनाय टेट क्वालिफाइड एस'सियेसननिफ्राय बेखिनिखौ बैसोनि खोथाखौ नोजोर बोनानै एक्सपिरियेन्सनि खोथाखौ नोजोर बोनानै गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथाखौ नोजोर थिहरनानै जाहाथे नैबे पास जानानै थानाय टेट क्वालिफाइड केन्डिडेटनि थाखाय नोंथाङा स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो जाहाथे एडभार्टाइजखौ खेबसे होग्रोयो बेखौ जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो नोंथांमोननि जि डिमान्ड बेखौ जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ गनायनानै लायाबा फैबाय थानाय समाव माबाफोर राहा लागोन नामा? जोंथ' गनायनानै लायै बे खोथाखौ दिनैसिम माने साननानै जों फोथायथ'नोनो हायाखै मानोना प्रमद बर' सार बिथाङा जेरैबायदि थारमाने एक्टिभलि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआव खामानि मावबोदोंमोन आरो बर' मिडियामनि खोथाखौ लानानै बिथाङा जेरै सिगांनि समाव जेरैबायदि थारमाने खामानि मावबोदोंमोन एक्टिभलि दा बेखौ बिथांनि खामानि मावनायखौ जुदि जोङो बै समाव बिथांखौ लोगो मोननाय खोथाखौ जुदि सानहरोब्ला दिनैनि दिनाव बिथाङा दि बेखौ फेलें खालामगोन बे खोथाखौ आं माब्लाबाबो थारमाने दिनै गनायनानै लानो हाया आरो बिथाङा माने मोनसे समाव माने मावथारगोन बे खोथाखौ थारमाने आङो एकदम माने सियर आरो बे बिथाङा दि मावनाय नङा आं बेखौ दिनैसिमहालागै थारमाने गनायनानै लानो हायाखै आरो गोसोआ मोनसे समाव बिथाङा जे मावथारगोन आंहा बेयालागैसो दिनैसिम माने फोथायनाय दं आरो बिथांनि फारसे आंहा नेगेटिभ साननाय जेबो गैया थारमाने मोनसे समाव बिथांखौ जों ओरैबायदि माने मोनबोदोंमोन रेसपेक्ट खालामबोदोंमोन बिथाङा जेराव थांगोन होननानै खोनायो माने न'खरनि खामानि दामानि दोनथ'नानैब्लाबो जों माने बिथांनि बे मिटिं जानाय जायगासिम बिथाङा सहैनाय जायगासिम जोङो हामफ्ला सिमफ्ला नुजाहैदोंमोन बिथांनि माने माबाखौ खोनासंनो थाखायनो आरो बिथाङा ओरैबायदि वेट गोनां माने डायनामिक लिडारमोन दा बेबायदि माने सासे डायनामिक लिडारादि माने दिनैनि दिनाव बेबायदि खालामगोन जों दिनैसिमबो सानथ'वाखै थारमाने बिटिआरनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा दिनैसिमबो सानाखै जे स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो जे बिथाङा माबा मोनसे खालामनानै होथारगोन दिनैसिमहालागै जों बेखौ थारमाने फोथायनानै दंबाय दङ बिथांनि बुंनाय रावखौ मानोना जों दाखालि नुबाय एसेबां दावराव दावसि जायाबालासिनो रावबो थर मोनाबालासिनो माने सेकेन्ड फेजनि जिथु 99नि जिथु एपइन्टमेन्ट होनाय रावबोआनो थर मोनाखै सेकेन्ड फेजनि जिथु 99नि एपइन्टमेन्ट होनाय रावबो मिथिस्लाबालासे दिनै बायदियाव बा मैया बायदियाव माने इनफरमेसनखौ होलायजोब्बाय बे केन्डिडेटफोरनो सानसे बा साननै उनावनो बिथाङा माने एपइन्टमेन्टखौ रानना होबाय दा जोंबो बेखौनो सानगासिनो दं आरो स्पेसियेल टेट जानायनि आगोलाव सप्तासेनि गेजेराव हायो सानब्रै सानबानि गेजेराव हायो जायखिजाया बेखिनिखौ जोङो माब्लाबा सानसेबाबो मोनगोन बे खोथाखौ जोङो थारमाने आसा खालामनानै दंगासिनो दं आरो नाथाय जुदि हयथ' सारा जुदि बेनि सायाव जुदि सिन्था खालामाब्ला बेखौ जोङो उनावहाय माबायदि डिसिसन लागोन जों बेखौ अल बिटिआर माने टेट क्वालिफाइड एस'सिएसना माने सावरायनानै बेनि सायाव थांखि लानाय जागोन बेनि सायाव जोङो माबायदि माने डिसिसन लायोबा जोङो पजिटिभ मोनगोन नाथाय अब्लासिमहालागै जोङो खिन्थु सरकारनि हेंथा नङा बेखिनिखौ आङो नैबे रादाबनि गेजेरजोंनो अल माने टेट क्वालिफाइड एस'सिएसननि जानानै आङो बेखौ सारनिसिम गुरै खावलायबाय जों माब्लाबाबो माने बे बिटिआर गभर्नमेन्टनि जोङो हेंथा नङा मानोना जोंखौबो खेबसे सुबिदा होनांगौ बेखिनि खोथाखौल' आङो सारनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसेयावनो आङो मोनसे खोथाखौबो फोरमायबावनो सानदों बिथां बिटिआरनि चिफ सारनिसिम जे मोनसे समाव सारा मिडियानि गेजेरजों बुंबाय थादोंमोन जे सिटेटआ केस होनानै दोननायनि थाखायनो जोङो बिटिआरआव जिखिनि माने भेकेन्ट जानानै दङ बे भेकेन्ट पस्टआव जोङो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होनो हायाखै जेब्ला सिटेट केसा माने सल्भ जागोन अब्लानो माने बिटिआरनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होनाय जागोन बेनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा बुंदोंमोन दा बेखौबो जोङो गनायनानैनो लादों आरो निस्सय बे लेखायैनो सारा खामानि मावगासिनो दं होननानै जोङो सानो आं बेखौ मिडियानि गेजेरजों प्रमद बर' बिथांनिसिम माने फिन खावलायहरफिनबाय जाहाथे बे
सिटेट केसा जिहेतु क्लियार जाबाय नोंथाङा बेखौ थाबैनो माने थिसनथाइ होनाय खामानिखौ मावनानै होनांगौ।